जों बे हायाव 1991 मायथाइनिफ्राय रायजो जाबोदों। जों बे ओनसोलाव 1991 सनावनो फैदोंमोन। जोंनो बीपीएफ सरकारा 17 बोसोर सरकार सालायसेयाव हा हुनि खामानिफोरखौ मावनानै होआखै। 17 बोसोर बिसोर राजत्व खालामदोंब्लाबो बीपीएफ सरकारा जोंनो कुनु मोनसे हानि माबा मोनसे खोथा फंसेबो जोंनो परामर्श होआखै। जों गावबा गावनि न' बांफोरखौ प्लास्टिकजों सोंनानैनो बीपीएफ दोलोआ जोंनि बैफोर जेंनाफोरखौ मावफुंनानै होगोन साननानै जों बीपीएफ दोलोजों नांथाबबोदोंमोन। बीपीएफ सरकारा जोंखौ अनाखैब्लाबो जों बे जायगानिफ्राय खाराखै। ओरैनो त्रिपाल न' लुनानै थानानैब्लाबो सरकारजों नांथाबनानै जि खालामो बिथांमोनानो खालामनो हागौमोन, नाथाय जोंखौ अनाखैब्लाबो जोंबो खारा होननानै जोङो माबानानै थाबाय थादों। नाथाय बेफोर जेंनाखौ प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोख्रों नोजोर होनायाव जों जोंनि मोन्थायखौ मोननो हाबाय। बे बुंनो जोंनो बिटिआर सरकार जानायनि लोगो लोगोनो जोङो बे जोंनि बे सिब्रुबारि एरियाखौ सार्टिफिकेट बा एबा हानि फोरमान बिलाइखौ जों होनो हाबाय। जेथिया जोंहा रोजा रोजा जोंनि बे रायजो राजा ओनसोलनि रायजो जानाय दुखिया रायजोफ्रा गथ' गथाय गासिबो गोजोनथाय मोननानै दङ। आरो जोंनि बे बिटिआर सरकारनि जिथु रायजो सालायनाय बिथां प्रमद बर' आरो बिथां फेरेंगा बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा जोंनि बे सिब्रुबारि एरियानिफ्राय साबायखर बावहरनाय जायो। बेफोर बाथ्राखौ दिहिरा बियाबनि सिङाव थानाय सिब्रुबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा बुंदों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। बेफोर बाथ्राखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दिहिरा बियाबनि सिब्रुबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा प्रमद बर' दैदेननाय आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोख्रों नोजोर होनायाव हानि बिगोमा जानो हानाय सिब्रुबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा बेफोर बाथ्राखौ बुङो। बेनि अनगायैबो सिब्रुबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा आरोबाव गोबां बाथ्रा बुंनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। बिथांमोना बुंबावदों दि 3 बोसोरनि गेजेरावनो प्रमद बर' दैदेननाय सरकारा जोंनो जोंनि हा हुनि जेंनाखौ मावफुंनानै होबाय। थांनाय समफोराव बीपीएफआ 17 बोसोर सरकार सालायदोंमोनब्लाबो जोंनो जोंनि हा हुनि जेंनाखौ मावफुंनानै होगोन होननानै माब्लाबाबो बुंदियासै होननानै सिब्रुबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायो। बिथांमोना 17 बोसोर राजत्व खालामनायनि गेजेरजोंब्लाबो जोंनो कुनु माबा मोनसे हानि थाखाय सुबिदा खालामनांगौ बा नोंथांमोना बे जायगायावनो मोन्थायखौ मोनगोन होननानै कुनु मोनसे एडभाइसबो जोंनो होनाय जायाखै। जों बहुद खस्थ' जाबोनानै फैयै जों दा नैबे बिटिआर सरकार जानाय लोगो लोगो जोंनि रायजो राजा गोजोनथायाव फैदों। बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगोनो जोंनि रायजो राजाफोरा गोबां गोजोननाय मोनदों आरो बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगोनो जों जोंनि हानि बिगोमा जानो हाबाय होननानै बिटिआर सरकारखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों। बिटिआर सरकार जानायनि लोगो लोगोनो जोङो बे जोंनि बे सिब्रुबारि एरियाखौ सार्टिफिकेट बा एबा हानि फोरमान बिलाइखौ जों होनो हाबाय। जेथिया जोंहा रोजा रोजा जोंनि बे रायजो राजा ओनसोलनि रायजो जानाय दुखिया रायजोफ्रा गथ' गथाय गासिबो गोजोनथाय मोननानै दङ। सिब्रुबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा आरोबाव मा बाथ्रा फोरमायखो फै जों बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि जरखा खौरांनि गेजेरजों मिथिना लानि। दैदेनगिरिफोरा बुङो जे बे हायावनो बर'फोरा आजै आजौनिफ्रायनो जे रायजो जाबोदों आरो जेसेबां गोथौसिम बे हायाव नोंथाङा जावनानै बेवहाय आबै आबौनि बेगेंखौनो मोननो थाङो। नाथाय बे बाथ्राखौ लानानैनो जे बर'फोरा गोलाव सम आन्दलन खालामदोंमोन आरो आन्दलन खालामनानै फैयै दिनै बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय। आरो गोजोन गोरोबथा जानायनि उनाव बिटिआर हालामाव गोबां जायगाफोरावनो जे हानि जे मोन्थाय, बे मोन्थायखौ बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ होफुंबाय। दा थिग बेबायदिनो नैबे समाव आं दंफैयो बाक्सा जिल्लानि बेन्दोङावनो थानाय दिहिरा बियाब। बे दिहिरा बियाबनि नैबे सिब्रुबारि ओनसोल, बे सिब्रुबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा बे समाव हा मोनफुंनायखौ लानानै बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय आं आखायाव लागोन। दे नोंथांमोना गोलाव समनि उनाव नोंथांमोना हा बे समाव नोंथांमोना टाइटेलखौ बा लेन्ड टाइटेलखौ नोंथांमोना मोननो हाबाय। माबायदि गोजोननायखौ मोनदों आबौ? आदसा मानब गेदेर दिनैनि बे हाउसआव नुजाफैजोबनाय बे बुंहरनायाव जोंनो बिटिआर सरकार जानायनि लोगो लोगोनो जोङो बे जोंनि बे सिब्रुबारि एरियाखौ सार्टिफिकेट बा एबा
हानि फोरमान बिलाइखौ जों होनो हाबाय जेथिया जोंहा रोजा रोजा जोंनि बे रायजो राजा ओनसोलनि रायजो जानाय दुखिया रायजोफ्रा गथ' गथाय गासिबो गोजोनथाय मोननानै दङ आरो जोंनि बे बिटिआर सरकारनि जिथु रायजो सालायनाय बिथां प्रमद बर' आरो बिथां फेरेंगा बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा जोंनि बे सिब्रुबारि एरियानिफ्राय साबायखर बावहरनाय जायो आरो उनावबो जोंनो नांगौ बादिखौ बिथांमोननि जुरिहुथेनो जों मोनगोन होननानै रोजा रोजा जोङो बिथांमोननिफ्राय आर'ज गाबहरदों आरो बे जोंनि मोनथायखौ जों जुदि मोनबावोब्ला बा थालांनायफोरखौ मोनबावोब्ला जोंहा बिथांमोननिफ्राय बिथांमोना जोंनि बे रायजो राजाया रोजा रोजा साबायखर बावहरगोन होननानै आं बेखिनि फंनैसोखौ बुंथ'दों। नाजागोन दा बेसेबां बोसोरनिफ्राय नोंथांमोना बे ओनसोलाव बा सिब्रुबारि ओनसोलाव नोंथांमोना रायजो जानाय? जों बे ओनसोलाव 1991 सनावनो फैदोंमोन। जोङो बे हाखौ सिफायजेनदोंमोन नाथाय 91 सनाव जोङो ओरैनो गेप थाफिननानै बेनिफ्राय 92 सनावमोन नामा इलेक्सन जादोंमोन बिटिएडिनि बै समाव बिटिएडिनि इलेक्सन जाखांनानै बिथांमोना बिटिएडि राजत्व खालामनानैबो जोङो बिथांमोननिफ्राय हाखौ खुनु मोनसे पर्यायबो दिरुननो हानाय जायाखै बा बिथांमोननिफ्राय जों खुनु मोनसे अनसुंथाइ बिपिएफ सोरखारा बै समाव जेब्ला सोरखार सालायबाय थादोंमोन गोलाव सम बिदा प्रमिला रानी ब्रह्मआबो बै समाव मन्त्रिमोन नैबे फरेस्ट बिफाननि बै समाव बिथांमोना खामानि मावफुङाखैमोन नामा? नोंथांमोननि जे हा हुनि जेंनाखौ जिहेतु 17 बोसोर सोरखार सालायदों बिपिएफआ नोंथांमोननि जेंना समस्या बेखौ बा हानि जेंनाफोरखौ मावफुङाखैमोन नामा? बिथांमोना बे 17 बोसोर बिसोरो राजत्व खालामदोंब्लाबो बिपिएफ सरकारा जोंनो खुनु मोनसे हानि माबा मोनसे खोथा फंसेबो जोंनो परामर्ख होआखै। बाहाय जोङो ओरैनो अनाय बनाय ओरैनो त्रिपाल न' लुनानै थानानैब्लाबो सरकारजों नांथाबनानै जि खालामो बिथांमोनानो खालामनो हागौमोन नाथाय जोंखौ अनाखैब्लाबो जोंबो खारा होननानै जोङो माबानानै थाबाय थादों। बे जायगानिफ्राय जों जेरावबो देराखै। बिनिफ्राय जोङो 2001 सनाव जोङो सरकारजों अफिसजों जगाजग खालामबाय थानानै 2001 सनाव जोङो दौजिकरन खालामनो हादों। हानानै जोङो रायजो राजानो गांफा गांफा बिथरन होनानै जोङो दासिमबो बिथांमोना 17 बोसोर राजत्व खालामनायनि गेजेरजोंब्लाबो जोंनो खुनु माबा मोनसे हानि थाखाय सुबिदा खालामनांगौ बा नोंथांमोना बे जायगायावनो मोनथायखौ मोनगोन होननानै खुनु मोनसे एडभाइसबो जोंनो होनाय जायाखै। बाहाय जों बहुद खस्थ' जाबोनानै फैयै फैयै जों दा नैबे बिटिआर सरकार जानाय लोगो लोगो जोंनि रायजो राजा गोजोनथायाव फैदों। बे फैनायाव जोंनाव हाखौ जोङो मोननो हाबाय आरो रायजो राजा रोजा रोजा बिथांमोननि सायाव साबायखर बावहरदों। बिथांमोननि सायावनो जोङो बे जायगायाव हानि मोनथायखौ मोनबाय होननानै गथ' गथाय गासिबो खुसि जाजोबनायलाय जों दासिम दा खुनु मोनसे हानि सम्पर्कै माबाफोर बाखि मावबावनो गोनां दङब्लाबो मावगोन होननानै बिथांमोननि आसा खालामनानै बिथांमोनाव आसा थिहरनाय जाबाय। जिहेतु 3 बोसोराव नोंथांमोननि जे हानि जेंनाखौ जाय सोरखारा सिगांनि जे सोरखारा एसेबां गोबावनि उनाव जे मावफुंनो हायाखैमोन 3 बोसोराव नोंथांमोननि जे जेंना थामहिनबा हा हुनि जेंनाखौ बे समाव मावफुंना होबाय प्रमद बर'आ। फैबाय थानाय समाव प्रमद बर'खौ नोंथांमोना लुबैयो नामा जे फिन सरकार खालामफिननांगौ? जोङो बिथांमोनखौ दा जेरै जोंनि मोनथायखौ बा थागिबिनि जायगाखौ होनो हादों आरोबाव बिथांमोना जोंनो नांगौमानिखौ हरबाय थाबावगोन बा जोंखौ अनहरगोन होननानै जों बिथांमोननि सायाव आसा थिहरनायजों लोगोसे आरो बिथांमोननि नैबे बिसायख'थि फैगोनाव जों गासिबो रायजोआरि हेफाजाब दं होननानै आं बेखिनिखौनो बुंदों। बिनि गेजेराव किछु मानसिफोरनि मन'भाबखौथ' बुंजोबनो हाया जिहेतु जि गौथुम दं जोंहा प्रमद बर'खौ सरकार दाजानो बिनिखायनो आं बुंनो लुबैदों दा फैगौ बिसायख'थिनिफ्राय बिसायख'थियावबो जोङो प्रमद बर'खौनो जय खालामहरगोन एबा फेरेंगा सारमोनखौनो जय खालामहरगोन होननानै आं बेनिखायनो बुंदों।
हा हुनि जेंनाखौ लानानै नोंथांमोननि एरियायाव थामहिनबा दिहिरायाव जिहेतु सरकारजों सावरायनाय बा सरकारजों फोनांजाब खालामनायाव नोंथांमोनजों सोर हेफाजाब होबाय थादों अराय सम नोंथांमोननि गेजेराव सोर दङ? बे बिफानाव जोंहा दा प्रमद बर' सारनि बा फेरेंगा सारमोननिफ्रायनो जोङो बे मोन्थायखौ मोनदों हिसाबै बिथांमोनखौ आरोबाव नेक्स्ट पर्यायावबो अननायजों फेरेंगा सारमोननि अननायजों जोंनि बे हाखौ मोन्थाय मोननाय जादों। बेनिखायनो जोंनि बे रायजोआ दासिमबो प्रमद बर' सारखौ बावनो थाङाखै आरो फिन फैगोन बिसायख'थियाव जोङो बिथांजोंनो हदाय दंफायो होननानै आं गासै रायजोनि जानानै बुंहरनाय जादों। नंगौ दिहिरा हालामनि नैबे सिब्रुबारि ओनसोल बे सिब्रुबारि ओनसोलाव बा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बे समाव हा मोनफुंनायखौ लानानै बिथांमोना माबायदि गोजोननाय दं आरो बे समाव बिथांमोननि जे जेंना बे जेंनानि सायाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव फोरमायबाय। नोंथांमोना मिन्थिनो हाबाय जे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जे हा मोनफुंनायखौ लानानै जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। बिटिआरनि खुंगिरि बिथां प्रमद बर' बे प्रमद बर'खौ बिथांमोना साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौनो बिथांमोना जे मासियाव थामहिनबा बिटिआरखौ सरकार सालायफिनजानायखौ बे समाव बिथांमोना लुबैदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे सिब्रुबारि ओनसोलनिफ्राय आं राकेश रामसियारा नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय। गोजोन्थों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।